हेलो गाइस, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिब'बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल। भिडिअ बानायैया साननै सानथाम जाबाय नङा होमबा? स' कल फैदों, ओमफ्राय बिनि गेजेराव भिडिअ बानायनो हरदों गहपुरनिलाय, चिरांनिलाय, ओमफ्राय उदालगुरिनिलाय दंबावो भिडिअ बानायनांगौ दं, बाट आं बानायनाय जाथ'वाखै, टाइम हास्लाबैनि। स' सोरबा गुबुननोबो बानायनो हरदों, मोनथिलाय लांदों, खोनादों, ओमफ्राय बाट आं हास्लाबासै। दाउलाबो गेसेरबाय, माने मोनथिखादो आं बहा दङ नङा होमबा? स' फाइनेलि बुंनो गोनांथि गैलायला नङा होमबा? अके, लोगोफोर, दाख्लैबावै 1 उइकनि सिगां मोनसे सोंथि होदोंमोन, आं बेखौ बानायग्रोनो सानदों, मानो होनबा बिराद इम्परटेन्ट आंनि थाखाय बियो। स' आं सोंदोंमोन, आंनि 60,000 साबस्क्राइबार एबभनि सुबुंफोरनिफ्राय आं सोंनो बा मोनथिनो लुबैदोंमोन। बिनियाव दायो 1200 सुबुङाल' भट होदों, ओमफ्राय बे 1200 सुबुंनिफ्राय बेसेबां पार्सेन्टेजआ मायाव थांदों आं बेखौ खोन्थानि। सोंथिया जाहैदोंमोन, नों इयुनाव हाबाखौ नोंनि बर' हारिजों जागोन ना गुबुन हारिजों जागोन? सोंथिया बेनोमोन। आरो बेनि गेजेराव 1200 सुबुङा भट होदों, बेनि गेजेराव गासै 82% सुबुङा गुबुन हारिजों जाया, बे माने निजिनि बर' जाथिजों जागोन, आरो 7%आ गुबुन हारिजों जागोन। ओमफ्राय मोनथाम अपसन होदोंमोन नालाय, गुबुन हारिजों, गावनि हारिजों, आरो बड' प्लास एनादार कास्ट, माने बर' आरो गुबुनजों नङा होमबा? स' बर' प्लास आरो गुबुन हारिजों जानाया जाबाय 11%, आरो गुबुन हारिनिया 7%, आरो गावनि हारिनिया 82%। वाव, बे एक्सुवेलि आंनि थाखायसो इम्परटेन्ट, माखासे मालायनि थाखाय इम्परटेन्ट नङा जानो हागौ, बाट जानला माला आं फेक एन्सार दाहोगोन होननानै बुंखादों। स' बिनि गेजेराव आं बांसिनानो नुनो मोन्दों 82% बर'आनो बर'जों हाबा जागोन। गोबां गुड, माने गोबां मोजां एन्सार। मानो होनबा आं आसा खालामखादोंमोन बिदिनो सोरबाफोर मानसि बुजिलांबाय आरो बुजिलांबायबो थागोन। आरो माखासे 7% आरो 11% बिसोरखौ मिथिया। आं बेखौ बुंनो थाङा कि बर' मानसिया खालि बर'जोंल' हाबा जानांगौ नङा होमबा? आं बेखौल' बुंनो थाङा, बाट जोंनि जे मोनसे अबजारभेसन, मोनसे मेटार्स आयदायाव नायोब्ला जों माने बर'आ जोंनो बिराद गोनांथि, बर'खौनो बिराद गोनांथि, मिथिबायना? स' आं बेखौ सानो, सोरबा सिख्लाफ्रा जुदि फरायनाय लिरनाय गिदिर फरायनाय, स' बे बर'जोंनो हाबा जानांगौ। नाखि बे हौवाया बिएआनो कमप्लिट जायालासिनो दा हाइ सेकेन्डारियानो जा, बाट नोंथ' रोंगौ ना नङा होमबा? न'खराव सासे साख्रि मावनाय थाबाबो गोबां जथेस्थ' जोंनि बर' हारिनि गेजेराव। सासेल', नों जुदि हिन्जाव जानानै नों मावदोंब्ला बास थेवैबो नोंनि हौवाखौ बिजनेस खालामनानै होनो हायो आरामसे, बे बिजनेस मावनानैबो जानो हायो। जोंनि आसामाव गोबां बिजनेस फालांगिनि गोनांथि नङा होमबा? गोबां नोंथांमोना गोबां साननो हागौ कि माखासे मानसिफ्रा बुङो कि भटआव, बे पलिं भट होनायाव जिथिया सोंथि सोंदोंमोन कि बर' जानानै बर'जों हाबा जागोन, मा सोंथि बेलाय नङा होमबा? स' बर' जानानै बर'जों जागोन माने होनबा मानोथो गुबुन हारिजों जागासिनो दं, मानोथो भाइरेल जागासिनो दङ नङा होमबा? गावनि हौवाखौ गारनानै मानानै। स' बिनि थाखायनो आं मोनसे सोंथि सोंदों, आंनिफ्राय मोनसे इम्परटेन्ट। आं बेखौ नोंथांमोननि इम्परटेन्ट नङा जानो हागौ, बाट आंनि थाखाय इम्परटेन्ट। आं बेखौ मोन्थिनो लुबैदों, मिथिबायना? आं बेखौ मोन्थिनो लुबैदों नोंसिनिफ्राय। दायो बेनि गेजेराव 82%आनो होदों, टटेल 1200 भट होदों, बाट आं सानदोंमोन गासिबो भट होगोन, बाट 1200ल' भट होदों। इट्स अके, जेबो नङा। बाट 1200आव 82%आ बर'नि थाखाय, आरो माखासे 7%आ गुबुननि, आरो बड' प्लास एनादार, माने होमबा 11, बेखौ डिभाइड खालामबा 11आव ओरैनो जाहैबाय 5.5 नङा होमबा? स' जों जुदि 11%खौ जों जुदि 5.5 खरै डिभाइड खालामबा 10 जाबाय, ओमफ्राय उनाव 0.5 होमबा 11। होमबा जुदि जोंनावथ' ओरैनो टटेल बर'नि जाथिनिया जाबाय, जाय भट होदोंमोन बर'आव जों हाबा जागोनखौ 82%, आरो गुबुनजोंहा 7%, ओमफ्राय बड' प्लास एनादार, बेखौ बड' प्लास एनादारखौ 50-50 खालामसै नङा होमबा? बड' 50, ओमफ्राय एनादार प्लासआ बेखौ 50% नङा होमबा? स' डिभाइड खालामबा जोङो 5.5 जागोन मोनफ्रोमबो। बड'आव जाहैबाय 5.5, एनादाराव 5.5, अब्ला जों 5.5खौ जोङो जोंनि 82%आव लाबोयोबा 82 567 होमबा 87.5%आ जोंनि बर'जों हाबा जागोन। ओमफ्राय बिनि गेजेराव 7% सिगाङाव दंखैमोन, 7% आरो बिनि उनाव बड' प्लास एनादारनिफ्राय जों एनादारनिफ्राय 5.5 मोनबावबाय, होमबा 7 आरो 5, होमबा 7, होमबा 10 जाखाबाय 12, होमबा 12 मा जागोन 5, होमबा 87.5 आरो 7निफ्राय 5 फैयोब्ला ओरैनो जोंहा माबा जाखाबाय, ओरैनो 7, 5, ओरैनो 10, होमबा 12.5 नङा होमबा? 12.5आ बेलेग जाथिजों, आरो 87.5आ ओमफ्राय माबाजों जोंनि बर'नि जाथिजों। अके, स' गाइस, आंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट, आरो बेनो कि खायसे मानसिफ्रा, आं बुंखाबाय कि माने बर' जानानै बर'जों जागोन। मानो होनबा बे मोनसे सोंथिया आंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट, बे मोनथिहोलायनो थाखाय। मानो होनबा आं 60,000 साबस्क्राइबारनिफ्राय बे मोनसेखौ मोनथिनो लुबैदों। बिनि गेजेराव 1200 मानसियाल' भट होदों, जेबो नङा, इट्स अके। स' माखासे सुबुंफ्राबो कमेन्ट होदों बर' जानानै बर'जों हाबा जागोन, बाट
बे मोनसे सोंथिया बिराद इम्परटेन्ट आंनि थाखाय मानो होनबा बर' जानानै बर'जों हाबा जायाबा गुबुनजों हाबा जागोन माने अब्ला गुबुन हारिजों मानो जागासिनो दं जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा नङा होमबा स' आरो सेंग्राफ्राबो बर' हारि गुबुन लाबोदों नङा होमबा स' सेम माने सेंग्रा आरो सिख्लानि गेजेराव सेमानो जायो बाट आं बेखौसो बुंनो सानदों आं बेखौ बुंनो थाङाखै कि बर'आ गुबुन हारिजों हाबा जाना मोन्थाय गैया बाट मोन्थाय दं बाट जों जुदि मेटार्सखौ नायोबा जोंनि बर' हारिनि हालोदखौ नायोबा कन्डिसनखौ नायोबा माने नों जुदि हिन्जाव मानसिफ्रा खायसे मास्टार डिग्रि कमप्लिट खालामो बाट बिनि उनाव हाई सेकेन्डारि पास जानाय मानाय सेंग्राफोरखौ लानो नागिरा गोबां माने आंनिफ्राय गोजौसिनखौ लानो बिदि सानो बाट नों जुदि मास्टार डिग्रि कमप्लिट खालामदों हाई सेकेन्डारि कमप्लिट खालामदों बाट नों जुदि नोंनाव जुदि टेलेन्ट दंब्ला नों जुदि जब मावनो हायोब्ला अब्ला नों जब मावदो बिनि उनाव न'खराव खेबसे सासे जब मावबाबो जायो आं बुंखाबाय नङा होमबा स' सासे मावबाबो जायो स' बिनि गेजेराव नोंनि हौवाखौ बिजनेस खालामदो बास ओमफ्राय बेदिनो जोंनि बर'नि आवगायनाय डेभेलपमेन्टआ जालायो बेजोंबो नङा होमबा स' बे नङाखि नों मोजां मोननायाथ' बयजोंबो जायो नों बे नङाखि नों मोजां मोननाया खालि सोरबा नों मास्टार डिग्रि जाबाय सोरबा PhD फरायनाय बेजों मोजां मोननाय जागोन बे नङा मोजां मोननाया सिंनिफ्रायसो जागोन नङा होमबा नों सोरबा हाई सेकेन्डारि बा सोरबा मेट्रिक पास जानायखौबो जानो हागौ बाट खायसे मानसिफ्रा मा खालामो बे मोजां मोननायखौ थ्रुखौ लाला ओमफ्राय बिनि गेजेराव मा थाखा फैसा बा डिग्रि कमप्लिट खालामनाय सोरबा मोनसे हाई लेभेलखौ नायसिगोन बाट बिनि गेजेराव उनावहाय बिदिनो मा होनोमोनलाय बेखौ एडजास्ट जानो हायैयाव गारलायनाय जासिगोन नङा होमबा आरो बिनि गेजेराव उन्दैजों न'खराव आं बेखौ मिथिगौ कि सासे रोंगौब्ला आरो सासेया रोङि जायोब्ला सासे रोंथारनांगौ नङा होमबा जेनेबा हौवाया रोंदोंब्ला हौवाया रोङाबाबो जेबो नङा मानो होनबा हौवाया रोंखायो नङा होमबा आरो जुदि सानैबो हौवा रोङो आरो मोजां मोननायबो थ्रु जाखाबाय होनबाथ' थ्रु होनबाथ' गोबां बिसोरनि लाइफआ संसारा गोबां जासिगोन नङा होमबा स' आं बेखौनो बुंनो सानदोंमोन कि आं बेखौनो जास्ट मिन्थिनो लुबैदोंमोन स' थेंक इउ स' माच भट होनायनि थाखाय आरो आं इयुनावबो बिदिनो भट बिबाय थागोन आरो बिनि गेजेराव जों सावरायगोन बास आं बेखौल' बुंनो सानदों कि जोंनि बर' हारिनि गेजेराव बिराद इम्परटेन्ट कि बर'जों बर' हाबा जानाया मानो होनोब्ला जोंनि जौगानाय फारसे जों नायोब्ला मानो होनब्ला जाय मानसिफ्रा हिन्जावफ्रा गुबुनजों जाहैयो बाट बिसोरथ' जोंनि बर' हारिनाव फैयाना आरो माखासे जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा हाबा जायालासिनोबो थायो स' थेंक इउ स' माच भट होनायनि थाखाय बाय बाय